खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों एग्जिट पोलखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनि एबा बिथाङा फैगौ एबा गेजेराव आरो हादोर नाङैनो लकसभा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारि आरो गेजेराव माखासेल' घन्टा दं आरो बेनि सिगांनो एनडिएनि बिजाथि थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि एबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा मोनसे बेरफुसार बाथ्रा बुंदों 1 नं क'क्राझार लकसभाजों लोगोसे जोंनि आसाम रायजोआवनो गासै मोन 14 बियाब दं आरो बे बियाबनि गेजेराव मोन 14 बियाबनिनो मोन 12 बियाबावनो एनडिए दोलोनि बिजाथिफोरा एबा एनडिएनि बिजाथिफोरा देरहानो थांगासिनो दं एबा देरहागोन आरो रोखा बेयाव गुबुन जेबो बाथ्रा गैया होननानै रोखा बाथ्रा बुंदों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों 2 निफ्राय 3 लाख थामहिनबा 2 खावसे एबा 2 लाख एबा 2 लाखनि 3सिम एबा 2 लाखनिफ्राय 3 लाखसिम एनडिएनि थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जयन्त बसुमतारी बिथाङा एबा गाव देरहागोन होननानै रोखा बाथ्रा बुंदों बेयाव रायजो राजानि गोबां रायजो राजानि मददनि गेजेरजों एबा हेफाजाब होनायनि गेजेरजों दोलोनि मददनि गेजेरजों दैदेनगिरिफोरनि मददनि गेजेरजों 2 निफ्राय 3 लाखनि बांसिन भट मोननानै देरहागोनखौ आसा खालामदों एनडिएनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि 1 नं क'क्राझार लकसभानि बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों बेयाव खुनु बाथ्रा गैया गुबुन बाथ्रा बेले बेजे जेबो बाथ्रा गैया बेयाव 2 लाखनिफ्राय 3 लाखसिमनि गेजेराव बांसिन भट मोननानै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै गोबाव समनि उनाव बिसायख'थि जोबखांनायनि उनाव गोबाव सम मिडियायाव बिथाङा एबा खौरां बिजोङाव बिथाङा फैथ'वाखैमोन एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खौरां बिजोङाव फैथ'वाखैमोन नाथाय सिगां एबा थामहिनबा लकसभा बिसायख'थिनि भट साननायनि माखासे घन्टानि सिगां बे समाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों एनडिएनि बिजाथि थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव 2 लाखनिफ्राय 3 लाखनि बांसिन भट मोननानै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय देरहागोनखौ बिथाङा रोखा बुंदों दिनै खौरांनि गेजेरजों बे समाव गोलाव समनि एबा बिसायख'थि जोबनायनि उनाव खौरां बिजोङाव जयन्त बसुमतारी बिथाङा जेबो बाथ्रा बुङाखैमोन नाथाय भट साननायनि माखासे घन्टानि सिगांनि बे समाव दिनै जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों मोगा-मोगि बाथ्रा बुंदों जेराव एबा जोंनि रायजोनि एबा आसाम रायजोनि गासै मोन 14 बियाब लकसभा बियाबनि गेजेरावनो मोन 12 लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथिफोरा देरहागोन रोखा होननानै बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जयन्त बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला जयन्त बसुमतारी बिथाङा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बेसेबां लाख भट बांसिन मोननानै देरहागोन जों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि কাইলৈ 4 জুন তাৰিখে গোটেই ভাৰতবৰ্ষৰ যিটো লোকসভাৰ নিৰ্বাচন সেই নিৰ্বাচনৰ ফলাফল ঘোষণা কৰিবলৈ বা ভোট গণনা হ'বলৈ গৈ আছে তো কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ ইউপিপিএল তথা এনডিএৰ প্ৰাৰ্থী হিচাপে মই খুব আশাবাদী কিয়নো ইউপিপিএল বা এনডিএ হিচাপে যোৱা 7 তাৰিখে মে' মাহৰ 7 তাৰিখে যে নিৰ্বাচন হৈ গ'ল তাৰপিছত আমি আমাৰ যিখিনি সমীক্ষা এই সমীক্ষা মতে আমি চাইছোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি হিচাপে আমি ইউপিপিএল বা এনডিএ হিচাপে বহুত ওপৰলৈ আছোঁ আৰু আমাৰ মোৰ যিটো একেবাৰে নিশ্চিত আৰু কমচে কম 2.5 লাখৰ পৰা 3 লাখ যিখিনি আমি নিৰ্বাচন সময় কৰি আছিলোঁ এইখিনি যিখিনি ব্যৱধান এই ব্যৱধান আমি পাবলৈ সক্ষম নিশ্চয়কৈ হ'ম কিয়নো আমাৰ শাখা কমিটি বা তেনেকৈ বুথ কমিটিৰ ফালৰ পৰা যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছোঁ এই সমীক্ষা মতে সেইখিনি ব্যৱধান আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ সেইকাৰণে মই খুবেই আশাবাদী তো এইখিনি সময়ত মই কোকৰাঝাৰবাসী সকলো ৰাইজলৈ মই এটা অনুৰোধ থাকিব যে কাইলৈ যিখিনি নিৰ্বাচন ফলাফল ঘোষণা হ'ব এইখিনি সময়ত যাতে শান্তিটো বজাই ৰাখি আমি যাতে এটা শৃংখলাবদ্ধভাৱে আমি যাতে অহা কাইলৈ আমি পাৰ কৰাব পাৰোঁ তাৰ বাবে মই আহ্বান জনাইছোঁ মই তাকে কৈছোঁ যে নিৰ্বাচন প্ৰচাৰ সময়তো আমি কৈ আছিলোঁ আৰু এতিয়াও এইখিনি সমীক্ষাই আমাৰ আহিছে যে 2.5 লাখৰ পৰা 3 লাখৰ ব্যৱধানত নিশ্চয়কৈ জিকি যাম আৰু এইখিনি সময়ত যিখিনি কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ এটা আকাংক্ষিত এটা সমষ্টি হয় এটা গোটেই অসমৰে
এটা ইম্পৰ্টেণ্ট এটা সমষ্টি হয়। এই সমষ্টি এইবেলি UPPL তথা NDA হিচাপে আমি উদ্ধাৰ কৰিবলৈ নিশ্চয়কৈ সক্ষম হ'বলৈ গৈ আছোঁ। ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে জয়ী হোৱাটো একেবাৰে নিশ্চিত, তাত কোনো সন্দেহ কৰিব লগা নাই। 2.5 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত আমি ব্যৱধান মই জিকি গৈ আছোঁ, সেইটো একেবাৰে নিশ্চিত।